पेन्देल खागासिनो जोंहा नै आबादनि खानाय सिननायनि सेंग्राफोरखौनो मावनो होदों एख'आनो जायाखै kita coba kita cutting apa ini? Hah? Berseba cuttingnya cutting udang berseba. Onkam oंख्रि संगासिनो आरो खावसे आइमोना जाद' जा बिदा फंबाय मेथाइ जागासिनो इसा इखिजाबो इखिजा खावसे संगासिनो बाजैमोना आरो इखिबो मावगासिनो ओंखाम हटेलाव रान्दिनिफोर मा संखो हारसिं जादो बयलार फाल्लासे मार खम नुदो नै फाल्लासे दं इयो गथाना बेयाव दालि मिरामिस भाजा मोनबायना नै मिरामिस भाजा सेंग्राफोरनि थाखाय खामानि मावग्राफोरनो संग्राया जाहैबाय हारसिं थाथ'दो Kira-kira थाखो आयौ गरमथार मैना थाबायबाय थादो बुद मोनजादोंना मोनजायाखै मैना होआखैना होफैनाय जि साइज नुदो नै बिराद लाजि Hai Mina Pak, hai, hai abani haba dong na Mina, abani haba जासिगोन न? Modan जुबदो. Tabai agalaवनो खानांगौ खस्थ' जासिगोन एखेबारे मोसाबाय थादों जोंहानि बाबाया माबा मानखे आलासि बाबा आरो गामिनि मोसागासिनो आरो इयो बिराद मोसादों नाय नोंथांमोननि थिं बिराद अखा हाबाय एखे साजायनाय माखाया गाबोनो फुङाव मावफिनांसिगोन सेंग्राफोरा अखा हाजोब्बाय जाबाय दा सेंग्राफोरा दाबो थांनोनो मोनाखै ओइ दे मोसा दे मोसा Biasa masa kayak apa yang ada di sini iya Dana zonan dong bayi dong. Dapat sih gawe nih kan ya kan. Kau kan si Juba, kan masa bawa. Masih sari mendebat. Ui, đây kamu nữa. Ngon quá phải đấy. Kamu nữa. Thắp phai. Đây đây. Alu nih dong.
한소 상은 남아 있었자. 어깨 좀